मोदैखौ जोब्बाय दै लोगो माबा लिरनायाव माने 1 घन्टाल' फोनना लानाय लिरना दं आरोना हरसे लानो थाखाय जों फोनलायलायगासिनो दं आरो हेल' लोगोफोर गुड इभिनिं लाबो बाबा किउनि जोङो मा होनो लोगोफोर हेयार अइल अर्डार खालामदोंमोन आरोना स' गाइस सफैबाय आरोना नै देखाय नै किया लागासिनो दं नै इखौ ओरैसो देखायनांगौ नाम्बारखौसो नै माबा आदिबासि हेयार अइल जोङो मांगायनाया फैबाय आरोना सफैबाय लोगोफोर नै अखा सिबोजोब्बाय माने जोंनि जनायावसो ओमफ्राय जोंनि जनाय कारेन्टआव मोनफैबाय आरोना जों कारेन्टआव मोनफैबाय ओमफ्राय दा जा गेदेरफोरा लायनानै फैबाय नै सिजोब्बाय ओमफ्राय इयो प्राइसआ माबा लादो आरोना 1200 लादो इखो लाबोनायजों जाबजों माने चार्ज लाबाय आरोना 200 जाबाय नामाथाय 1000 बिदोंमोन आरो जोङो ओमफ्राय माबानिफ्रायसो मांगायदो आरोना मा नाम होनोमोनलाय सम्पानिफ्रायसो मांगायदोंमोन आरोना जोङो ओमफ्राय ओइ माबाफोरावबो आदिबासिफोरावबो 700 600 इफोरबायदि नुदों आरोना 650 700 इदि नुदों आङो अबेबा अरिजिनाल होनदो आरोना जों लगायना नायनो नागिरदो स' लोगोफोर जों खुलिनोसै आरोना इयाव 1200 लाबाय आरोना 1200नि माल बुस्थुआ माबायदि नायनोसै दाना सम्पा ब्लग लिरो आरोना इयाव मांगायदोंमोन आब'आ माने आब' सम्पानाव मांगायदोंमोन आरोना इयो आब'आ जानिया बिजाबजालिया मांगायदोंमोन ओमफ्राय फैबाय आरोना नै नायदो दा गोरा खालामाबा गबोला जोंनो नोंनि थावा गस्ला गोदान नायनो नाया सिखारनानै गावसोरसो जाथारदों बिमा फिसा पार्सेल मोनसिगोन दाबो खेवनो हाया फिसाखा 1200नि मालाय इमान फिसा आंलाय गिदिरथारसो सानदोंमोन ओइ माबाफोराव आदिबासिनि माबायाव गिदिरथार नुयो थावखौ खुलिनायानो दिन थांजोब्बाय नुनायानो नंला टेप होनो नै इदियानो इखौ सेफ्रुलाय जोङो सिगां जि गेलेखायोमोन इखो नै थावा लोगोफोर नायदो ओरै देखायदो आब' नै रोदा दं थावा खानाया थख्लिख्लियानो एबार रज'जोबसिगोन आब'ना खानाया गजोबथारबाय आंनाबो गजोबथारबाय गैथारला फोनफेराखै जोङो एबारसो फोनफेरनाय हायोब्रा दे फोननोसै दानो ओमफ्राय गाबोननो फुनांगौ हरसेल' लानांगौ ओमफ्राय दे फोनखानोसै दानो दानो फोननानै लाखानोसै खोमा मोनामो ओंखाम जाग्रोलायनाय नै लोगोफोर जोङो दायो ओंखाम जाखांना हरसे फोनना लासिगोन आरोना ओमफ्राय गाबोन फुङावनो जोङो माबायाव थांनो नागिरदों सिमेन्ट सापरियाव जोंहानाव सिमेन्ट सापरि बालिगरायाव आलासि जाहैनो नागिरदों आरोना आइ बाबानि न'आव दा हराव फोनना लानानै फुङाव खर' लोबनानै थांनांगौ आरो हास्लाबगोन हास्लाबा सिन्था होदो ट्रेनजों थांगोन ना लोगोफोर जोङो दा मोनायाव फोनना थानोसै आरोना नैखौनो बेवहाय 1000 लिरनाय दं आरोना ओमफ्राय 200आ चार्जनि खोमा आरोना मिथिला आरो जों 1200 हरनाय जाबाय जेनेबा 1200 हरबाय आरोना थ' लोगोफोर नायलांबाय थादो दायो जोङो फोनसिगोन दसेनि उनाव जोङो दा मोनामगोन खोमा होननानै ओंखाम जाखां लोंखां फोनगोन आरोना दसे थानानै नायलांदो नोंथांमोना फाइनालि लोगोफोर नै फोनबाय आरो दा जोङो आंखौ फोनग्रोना होबाय आब'आ नै गोलाव जाग्रोथोसै आंनिखौसो फोनग्रोना होबाय आब'आ ओमफ्राय गावनिखौ आं सप्तासेनि उनाव फोननानैसै फोनना नायबाय आरोना लोगोफोर
एसे खानाया रुमबांबां जाथोसै थान्दा मोनलायलायदों माथो ब्रेन्डफोराबो एसे मोजां जागोन खोमाहाय माथाफोरा गरम ना आमलायनि ना सब लगायजोबनाय लोगोफोर जों सानैया नै फोनबाय आरोना दा आब'निखौबो फोनना होनोसै आं दा आं फोनखांनानै थान्दा मोनमारथ' आरो गगा मोनबाय थाखानाय साननाबो आंहाथ' गग्ल'-गाग्ल'थार आंना होमबाबो माथा खिनियावल' एसे रोजाख' ओमफ्राय सिलिंगथगथार फोनग्रोनोसै ओमफ्राय दा आब'निखौबो देखायनोसै आं लोगोफोर ओमफ्राय लोबलांना सुलांनो हागोन हाया होननानै सिन्था होदों खयथायावनो ट्रेन दं जोंना लोगोफोर जाय लोगोफोर एबार आब'नाव फोनलायनोसै आं नै गजोब्बाय नै बांबां जाथोसै एबार सिमासो ओंखारग्रोदो नामा नोंनाव दंखायो खोमा जि लेफे लेफे गायोना खर'आनो माबायानो नैदियाना गुरैथार माबा बिदि होनबाय थानाहाय बयबो बिदिल' होनो गिलायलांबायसो आं जारला मोनलागा एबार जोंनि खानाया रुमबां जासिगोन लोगोफोर 6 मासाव मा खर' लादों मोखांखौबो ला 6 मासाव नैदियावसो नोंना एकदम गजोबनानै माबा जाजोब्बाय मोदोमदोसै ना एबारनिया मोनामाबो मोदोमाबो आंनि गन्थङा जेबो मोनामनाय मोनखायाखै आं गन्थङानो 12 मासिया खानाया रुमबां जासिगोन एबार लोगोफोर हाला जोंजों गगा मोननायदोनो रायलायनायानो मोजां जालाय नंला दांफ्लांनायबो थायो आगो बेखिनियावसो जाखो बेखिनियाव मा नोङो मालाबा सोरबा थांगोन फोरदो दां जानाय मोननामा खुन्थिंदोंसोमोन नामा मालाबा गोदो उन्दैयाव लेफे लेफे थारनाय आब'ना बेखिनियाव माथायानो खर'आनो दुखु मोनलायलाङो आरो मालायफ्रा माबा जाबाय खर'आ होमबा दुखु मोनोथ' आरो फोननानै माबानोसैब्रा ओरै थाइजौजोंसै ओरैजाय मोननायासो जोंलायलायदों मोनबाय नै खानाया मोनबाय मोनाबा ओमफ्राय मोनालासिनो थाबाय थानांगौ नामा गुफुर जाजोबो हांगौमोन बिसिथो गोसोम लाबाय थानो बिसिथो गोसोम लाबाय थानो आरो थाब बिहामजो बिजामादै मोननायनि जावायसो लिंनो मोननायनि आबै गुफुर लाना थांनो खर' गुफुर लाना थांनो बेयावबो लेफे लेफे थार बार हाबजोबनायसो खर'आनो बार हाबजोबनायसो खोमा आंलाय गिलायलांबायनो आब'आ आं लेफे लेफे थार होनदों नालाय नै खर'आनो जि लेफे लेफे गायोना बार हाबजोबनाय होनबाय दा जाबायना र' फोननायानो जायाखै मालिस माबानांगोन होमबानासो हाबोना थावा आदिबासिनि थावासो गोरा बानायबा बानायसिगोन आं खर' आं फोननाय माबाया बेलेगसोमोन खिनायावला बांसिन बिजुआनो आब'ना गैला बेखायनोथ' एबारखायनोथ' आदिबासिनि थाव नागिरलाबायनाय जाथारदों बिदिनोसो बेसोरा आंनाबोथ' गैला बारा आंना एसे दंसाबो आरो बुंनो आन्था गथ' मोननायाव गजोबनानै राजानियाव जि गखादों बेसेबां माबा थख्ला साननैसोआव थावखौ फोननानै दावराव थख्ला जाबाय आलासि जाहैगालां
थफि हमनानै जाहैगोन आं थफि हमनानै फुथारलालायनो ओमफ्राय थफिखौनो गोसोम गोसोमथार नोंसोर सानैखौ गाबोन आलासि जानो थाखाय देलायदो स्रां स्रां मोनलायबायना खर'खौ स्रां स्रां मोनलायबाय खाथुमबा मा डिजाइन नुयो बिदि खाथुमफेराखैना नोङो मबाइलावनो मोजां नुदोदे मोजां देनां बिदि खाथुमफेरानोना नोङो लाजियोसो आं ओंखायनोसो खानो मोजांसिन नुयो एसेबाबो आरामसो नुयो मालायफोरनिखौ नायनानै गाज्रि नुथारो आं आंनिखौथ' नुखाया बारु मालायासो नुयो कलेज कपा खावरोसो सोरनिबा थुनथुलिलि बुरि नै आंनाथ' खानायानो नै नुजोबलायनाय जाबाय नै दानिफ्रायनो एफा गयोबा देनां बुरिबा दंबावो आब'आ मालाय फोना होनदोंमोन लोगोफोर थैसिगोनसोबानो मोदै गजोब्बाय दै लोगोफोर माबा लिरनायाव माने 1 घन्टाल' फोनना लानाय लिरना दं आरोना हरसे लानो थाखाय जों फोनलायलायगासिनो दं आरो दासो गिदिरफोरा नायफैनानै माने 10 मिनिट नानांगौ आरोना खर'खौ ओमफ्राय 10 मिनिट नाखांनायनि उनाव माने 1 घन्टा लानांगौ आरोना फोननानै थावखौ ओमफ्राय 1 घन्टानि उनाव माने सुनांगौ ओमफ्राय दा जों हरावसो फोनना लादों माने हा मिथिया उन्दुनोनो मोनगौनि माथो ओमफ्राय जोङो माने दा बिराद आराम माने हरसे लानो होननानै फोनलायलायगासिनो आरो बिदिबाथ' गाबोननिफ्राय सानावसो फोननांगोन आब'आ माने आब' सुमिया फोनदोंमोन आरोना जाना सुमि बड'ब्लकआ माने इबो हरसे लानानै माने ओंखायनो गजादो खोमा जोंना इदि होनना बुंदों गजाजोबदो खोमा होननानै 9:30 जादों नालाय 10:30 सुनांगोन 1 घन्टानि एसे बाराबाबो जेबो नङा आरो हरावलाय माबायदि मोदाय बायदि दिनै हरसेखौ थानोसै ना दिनै हरसेखौ दोननोसै आरोना दा हराव माबा गगा मोनगोन माने लोगोफोर जाबाय लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना जों नै फिनिश फोनखांजोब्बाय सानैबो